खुलुमबाय रायजोफोरखौ आंनि मुङा जाहैबाय मनिपाल बरगयारी। आंनि जायगा एरिया जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय फिसौआ जाबाय बिसमुरि। आंनि भिलेजआ जाहैबाय इस्मालिगाव। दा आं बुंनो नागिरदों, आंनि हिन्जावा दाख्लै बिस्थिबार बेलासिनिफ्राय मानानै गोमानानै दं। अबाव थांदों मिथिया। फिसाला दं आंहा 4 बोसोरल' जानाय। दा अबाव दं खबर गैया आरो। दा मोनोबा रायजोफ्रा अननानै आंखौ बे माबायाव अननानै मदद होयोबा मोजां मोनगौमोन आं। अननानै रायजोफ्रा आंखौ मदद खालामदो। दा उन्दैया नागिरगासिनो बिमाखौ। उन्दैया बिमाखौ नागिरगासिनो गाबगासिनो। अननानै रायजोफ्रा आंखौ हेल्प खालामदो। आंनि हिन्जावनि नामा फुलमुथि ब्रह्म, ओमफ्राय फिसालानि नामा रिंसार बरगयारी। 4 बोसोरल' जादों। अननानै रायजोफ्रा हेल्प खालामदो। खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय। रायजो राजाफ्रा भिडिअखौ नुबाय आरो नोंथांमोना एसेबाबो दुखुनि बाथ्राखौ बुजिबाय जानांगौ। मनिपाल बरगयारी ब्रादारहा जि प्रब्लेम जादों, जि खैफोद फैदों बिनि न'खरावहाय, येस आं बुंगोन बिथांखौ जों सापर्ट खालामनांगौ। बाट आं सापर्ट बेखौ नङा कि बयहाबो मोन्थाय दं गावबा गाव लाइफखौ साननो हानाय। दा बिनि हिन्जावहाबो मोनसे गावनि लाइफखौ साननो हानाय मोन्थाय दङ। बाट जेब्ला हाबा जायो अब्ला हौवा आरो हिन्जावनि थाखाय साननाया समान जायो आरो मोन्थाया समान जायो। स' बिनि गेजेराव दा आंहाबो मोन्थाय दङ होननानै गुबुनजों थांबा बे मोनसे गोरोन्थि जागोन हाबा जाखांनायनि उनावहाय। दा गोबां माखासे ओरैबायदि जाथाय जादों, बुंब्लाबो गाज्रि बुङाब्लाबो गाज्रि। जोंनि माखासे सेंग्राफ्रा माखासे माने हाबा जाखानाय माखासे माबाफोरखौ सिख्लाफोरखौ एसे माने हाबा जाखानाय हिन्जावफोरखौ एसे नोजोर होनाय बायदि जादों। माने गथनाया आंनाव रिजाल्ट फैनाय मथे आंनाव बाथ्रा फैनाय मथे आं बे बाथ्राखौ बुंगोन। स' आं रिकुवेस्ट खालामो मालायनि न'खराव जेबो बेफोरबायदि आखाइ दाहो। माखासे जोंनि सेंग्रा आरो माखासे गुबुन जाथियानो जा, हमना ला गुबुन मुस्लिम जातिफ्राबो माखासे टाइटेल सोलायनानै हिन्दुनि टाइटेल लानानै फेसबुक एकाउन्ट खुलिनानै प्रप'ज खालामनाय आरो बिसोरखौ हाबा खालामनाय बेबायदिबो जाथाय जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा साराबो बाथ्राखौ बुंदों। दिनै जों सापर्ट खालामनो ओंखारदों बेफोरबायदि जायफोर मानसिफ्रा प्रब्लेमाव खैफोदाव गोग्लैदों। दा आं बाथ्राखौ बुंगोन, जुदि गारलायनोब्ला फाथैलाय बिसि मोजाङै सावरायलायनानै गारलायलाय। बाट बेफोरबायदि माने गेजेर खन्द'आव जे खारखुमानानै बहाबा थांनानै जे मानसिखौ कनफिउसाव जे दुखुआव दोननो नाङा। गारलायनो नाथाय मेगन डाइरेक्टलि सिदा रायज्लायनानै बाथ्रा रायज्लायनानै गारलायनांगौ। स' आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों। फुलमुथि ब्रह्म, दा हौवानि मुङा माने मनिपाल बरगयारी, बाट बरगयारी जाबाय, बाट हिन्जावनिया ब्रह्म। बाट बिथांनि टाइटेल गासिबो आइ कार्डआव ब्रह्मआनो दं रायजो राजाफोर, बेनिखायनो ब्रह्म। बाट बियो बुंनो थाङोब्ला हौवानि टाइटेल लानांगौमोन। बाट बिथांनिया टाइटेला डकुमेन्ट्सआव ब्रह्म दंमोन नालाय, बिनि थाखायनो बेबायदि जाबाय आरो ना। इट्स अके। नोंथांमोना जुदि बे स्क्रिनाव होनाय हिन्जावखौ नुदोंब्ला अननानै नैबे हौवानो खोन्थाहरबानो जाबाय। नाम्बारा जाबाय 748 ओमफ्राय 3782059 आरो लोगोसे नैबे नाम्बारावबो कल खालामनांगोन 7708341739। आङो ओरैनो माने स्क्रिनाव होनानै होखागोन। बे मानसिया बिसमुरिनि फुल एड्रेसखौ खोन्थाखाबाय। इस्माल ना मा होनना बुङो, गामिया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय। स' जों जेसे हायो बेखौ शेयार खालाम भिडिअखौ, जाहाथे थाबैनो मोननायनि। आरो बिथांमोना लालाय लाया उननि बाथ्रा। बाट जिखिनि टेनसनाव दङ गथ'खौ लानानै, रिंसार बरगयारी गथ'खौ लानानै, जाय 4 बोसोर 5 बोसोरनि बाथ्रा बुंदों बे मनिपाल बसुमतारीया। बाट बिनि हिन्जावनि बैसोआ गासै 22-23 जागोन होनना बुंदों। आरो बिनि गेजेराव खारनाय बा गोमानाय समा जाबाय माने 2 रिंगायाव। बाट थारिकआ जाहैबाय 5 नभेम्बर। 5 नभेम्बरनि 2 रिंगायावनो बे मानसिया 2 रिंगानिफ्राय बाहेरायाव ओंखारदोंमोन। माने बे समनिफ्रायनो मानसिया गोमाबाय आरो बे बाथ्राखौ न'खरनि मानसिफ्रा अबजार्भ बा बे समाव मोनथिनाय मथे आरोना बाहेरायाव थांदोंमोन। दा बेनिखायनो सोरबाफोर बेखौ लांदोंब्ला अननानै बेफोरखौ माने रिपर्ट खालामलाय, माने खोन्थालाय जे नोंथाङा लानो लुबैदोंब्ला बे हिन्जावखौ। स' हौवानो खोन्थाहर, मोजाङै रायज्लायहर, जाहाथे लानो लुबैदोंब्ला मोजाङै रायज्लायना फाथैलाय बिसिलायनानै लालायबानो जाबाय। बाट बेफोरबायदि दुखु होनानै बिसोरबायदि आस'खान्दा बुजिस' हायै मा जामारदों, सोर अबेबा थैनानै थांबाय ना बहाबा मा जानानै थांबाय, बेफोरबायदि खालामनानै थांनो नाङा। आंनिफ्राय गुरै रिकुवेस्ट। स' नोंथांमोना जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामना होदो, जाहाथे बे मनिपाल बरगयारीनि ब्रादारनि दुखुआ जाहाथे सुंद'यैनो थाबैनो सुफुंजायो। थेंक इउ स' माच।